हालेलुया बयनिसिमबो बर'दिननि गोजोनथोंसै दिनै आं नोंथांमोनजों बर'दिननि दसे सम इसोरनि बाथ्रा सावरायनो नागिरदों दिनैनि साना साफ्रोमबो बुहुमाव थानाय मानसि मानिफोरनि थाखाय मोनसे गेदेर रंजानायनि सान मानोना जों मिथिबाय दिनैनि गेजेराव दाबिदनि बेथलेहेम नोगोराव प्रभु जिसु ख्रीष्टआ जोनोम जाबाय जसेफ मारियाम मोननि दारैहाय मारियामनि गोरबोआवहाय जिसु गथ'आ जोनोम जाबाय आरो बिखौ लावखारफ्राबो नुनानै खुलुमफैदों आरो गासै मानसिफोरनो बिसोरो गाहाम खबरखौ फोसावदों आरो सोरगोनि आरखफ्राबो मेथाइ खननानै बाख्नायदों दिनै जोंबो बे बुहुमाव जोंखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय जोंनि प्रभु जिसु ख्रीष्टआ जे संसाराव फैबाय बेखौ जों मिथिनानै जोङो जोंनि गोसोजोंबो जों गोदानै जिउआव जों सारि जानायनि थाखाय जोङो थामथिम जानि मानोना जोंनि बे बोथोरानो गोदानै जिउआव जों सारि जानायनि मोनसे सम मानोना जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगांनो दा बिनि बेथलेहेम नोगोराव बियो सारि जाबाय बियो मोसौ गलियाव सारि जाबाय नावद्रा होग्रा दाना होग्रा नावद्रायाव फुथु जाबाय हिस्ट्रि पेलेटजों फानफबनानै फुथु जाबाय लोगोफोर जों मिथिगौ बे संसाराव रावबो मानसि मानिया मोसौ गलियाव जोनोम जायाखै एबा सासेबो गथ' मानसिफ्रा बेबायदिनो दाना होग्रा नावद्रायाव फुथु जायाखै नाथाय जोङो नुदों बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टआ बियो राजाफोरनिबो राजा बियो फोरबोनिबो फोरबो बे फोरबोआ दाना होग्रा नावद्रायाव फुथुनानै दोनजादोंमोन गुसु हरनि समाव जेब्ला जोनोम जादोंमोन बियो बेबायदिनो जोनोम जाबाय आरो लावखारफ्राबो बिखौहाय नुनानै खुलुमबाय आरफफ्रा लावखारफोरनो गाहाम रादाब खोथाफैदों दिनै दाबिदनि बेथलेहेम नोगोराव बासायग्रा जिसु ख्रीष्टआ जोनोम जाबाय होननानै आरो आरफफ्राबो सोरगोआव आरो पृथिबियावबो बिसोरो जिसु गथ'खौ बाख्नायनानै मेथाइ खनदों गोजौसिनथाराव इसोरहा समायना आरो पृथिबियावबो हामजानाय मानसिफोरहा होननानै लुकासनि 2 अध्यायनि जोङो 14 पदआव फरायना मोनो लोगोफोर दिनै आं बे समाव नोंथांमोनजों रायलायनो गोसो जानाय बेनो जाहैबाय दिनै जोङो माबायदि जोनोम जाहोखो लोगोफोर जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरनि सिगां दाबिदनि बेथलेहेम नोगोराव बियो मोसौ गलियाव जोनोम जाबाय दिनै 2023आव नोंथांनि गोसोआव एबा नोंथांनि अन्तराव बियो जोनोम जाफैनो थाखाय थामथिम जाबाय नोंथाङा माबायदि फोरबोखौ जायगा होखो नोंथाङासो मिथिगौसै बेनिखायनो बे समा जों बयनिबो थाखाय मोनसे गेदेरथार मोनसे रंजानायनि सम गेदेरथार मोनसे जोंनि थाखायहाय सोमोनांथाव गावनि गोसोनि रंजानायखौ फोरमायनायनि सम आरो जोंनि बासायगिरि जिसु ख्रीष्टखौ मोनबाय फोथायबाय बेखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय बेखौ मानिनायनि सम आरो जों गुबुनफोरनोबो बे गाहाम रादाबखौ खोन्थानायनिबो सम लोगोफोर बे समा जोबोद मोजां सम मानोना बे बर'दिन बे क्रिसमास सेलिब्रेसना सारा बुहुमनि मानसि जाथिमानिफोरनि थाखाय जाबाय बियो पापआव थानायफोरखौ पापनिफ्राय सुख'नो फैबाय लेंग्राफोरखौ थाबायहोनो फैबाय खानाफोरखौ नुहोनो फैबाय बबाफोरखौ रायहोनो फैबाय आरो पापआव थानाय गोदोनायफोरखौ पापनिफ्राय उदांस्रि होनो थाखाय बे जिसुआ फैबाय बे संसाराव बेनिखायनो लोगोफोर जों बयबो जिसु ख्रीष्टआ जे गोथां इसोर होननानै जों बयबो जायफ्रानोखि मिथिबाय आरो मानिबाय फोथायबाय नोंथांमोना बेसे सुखि आरो बेसे गोजोननाय बे फोरबोखौ बाख्नायनो खाबु मोननाया आरो आङो बे समाव रमनिफ्राय मोनसे पद फरायनो सानबाय रमान चेप्टार 8 भार्स 1, 2, 3, 4 सिम आङो फरायगोन बेयाव माखासे गोनांथार बिसयफोर जोंनि थाखाय बुंनाय दङ बेफोरखौ आङो नोंथांमोननिसिम फरायनो सानबाय बे संसारावहाय जोंनि थाखायहाय इसोरा माबायदि गोनां बिसयखौ जोंनो खोन्थादों एकाव बुंनाय दं रमान चेप्टार 8 भार्स 1 आव बेबायदि बुंदों दा जाया ख्रीष्टजों खौसेयाव दं बिसोरहा दसे खालामजानाय गैया मानोना जिसुनि आयेना जेजों जोङो ख्रीष्ट जिसुजों खौसे जानायाव गोथांखौ मोनो पाप आरो थैनायनि आयेननिफ्राय आंखौ गहोबाय मानोना बिनि मावनाय दांनाय
या मावनाय दांनाय बोलो गैयिखाय आयेना जेखौ मावनो हाया बेखौ इसोरा जोंनि लागै मावख'नानै होबाय। गावनि फिसाज्लाखौ थिनहरनानै बियो मानसिनि उनाव थानाय पापफोरखौ दसे खालामबाय। मानोना इसोरनि फिसाज्लाया पापखौ फोजोबनो थाखाय पाप मावग्रा मानसि बादि महर लानानै फैबाय लोगोफोर। मानोना इसोरनि फिसा हौवाया मानसिनियाव थानाय पापफोरखौ दसे खालामनो आरो मानसिनि गोसोनि पापफोरखौ मानसिखौ आक्रमण खालामग्रा जे पापफोरखौ फोजोबनो थाखाय बियो पाप मावग्रा मानसि बायदि बे बुहुमाव फैबाय होनदों। दा बेनिखायनो जों साफ्रोमबो इसोरजों अननायखौ मोनोब्ला बेबायदि खृष्टनियावहाय बिनि दयाखौ नाजावनांगौ। आरो खृष्ट जिसुजों खौसे जाथायोब्ला जोङो बाइबेला खोन्थाबाय रावबो दसे नङा होनदों। जिसु खृष्टनियाव जों थायोब्ला जों दसे नङा होनदों लोगोफोर। मानोना जोङो निर्दोषि जाबाय। आरो जोङो पाप आरो थैनायनि आयेनजों जोङो खाजादोंब्लाबो बेयाव बेबायदि बुंदों जे मानसिनि आयेना जेखौ जेजों खाजादोंमोन, जे आयेना जेजों जोङो खृष्ट जिसुनि खौसे जानायाव जोंखौ बे गोथांखौ मोनहोबाय। मानोना बेयाव माखासे पापनि नियमफोर दं। जाय नियमफ्रा जे पाप आरो थैनायनि लामायाव लांदोंमोन, बे पाप आरो थैनायनि आयेननिफ्राय बियो जोंखौ गहोनो थाखाय मानसिनियाव थानाय पापफोरखौ मुक्त खालामनो थाखाय, पापनिफ्राय सोख'नो थाखाय बियो बुहुमाव इसोरनिफ्राय सोरगोनिफ्राय बियो मानसि महरै बियो नुजाफैबाय। गोदोनि समाव बाइख' लिरनायसो दंमोन। बाइख' जेसाया बिजाबाव लिरनाय दंमोन। जेसायानो बेजों लिरजानाय बाथ्राफ्रा गुबुन गुबुन बिजाबाव लिरजानाय बाथ्राफ्रा दिनै जाफुंबाय। बाथ्रायानो दिनै मानसि जाबाय। बेनो जाबाय जिसु खृष्टआ सारि जाबाय। दा बियो संसाराव थानाय मानसिखौ आक्रमण खालामग्रा मानसिनाव थानाय पापफोरखौ बियो सख'नो थाखाय बियो फैबाय। जों साफ्रोमबो फोथायग्राफ्रा बे पापनिफ्राय सुख जानो मोनगोन आरो गोथांखौ जों इसोरनिफ्राय मोननो हागोन लोगोफोर। मानोना मानसिखौ बासायनो थाखाय मानसि महराव जिसु खृष्टआ दिनै नुजाफैबाय। बियो बयनिबो थाखाय गोजोननायनि राजा, बयनिबो थाखाय बियो सान्तिनि, गोजोननायनि, रंजानायनि, पाप निमाहानि, सोरगो रायजोआव थांनायनि मोनसे लामा होननानै जोङो मिथिगौ। मानोना जिसु खृष्टआ बुंबाय, आंनो संसारनि स्रां, जायहा आंनियाव फैगोन बिसोरो माब्लाबाबो खोमसियाव थाबायनाय नङा, नाथाय स्राङाव बियो थाबायगोन। बेनो आंनि नोंथांमोननिसिम इसोरनि बाथ्रा नोंथांमोनजों रायज्लायनाय बे गेदेर बर'दिन साननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम अननाय जासिबाय। गोजोनथोंसै जिसुनि मुङाव।